लागाव सोर सोर जानो फैदो बुन्दुफोर नै जौ गोजा गोजा लानानै फैदो गंसे गंसे चाइनिस हांसो चाइनिस 1.5 केजि जायो बिसोरो माबाजों 1.5 केजि सोर सोर जानो फैदोल' नै चाइनिस हांसो नै फैदो बुन्दुफोर लोंनोबा लटारियाव मोनबोजोब्बाय नै आङो दिनै कालि फुजानि दैयाव थाग्रा दाउ ना हमग्रा दाउ बिसोरो बिराद गोथाव जाखागोन जानो जौ गोजा लायै फैदो बुंदोंमोन सोर सोर जायो नै गोगोम गोजाखा मासेयाव आधा केजियानो जाफ्रामोलै आं जाम्बानि 1.5 केजिल' होफ्लांदों आधा केजि जाफ्रामो मासेयाव नै बिराद अजन दं नै डेन्जार आयौ बा होनबाय गिदिरथार माबा 6था मोनदोंमोन ओमफ्राय फंबाय मासे हरबाय आं नै गोगोम गोजा फैदो सोर सोर लोङो होनदोंमोन जौ गोजा लायै